बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिया बे संसाराव गैलिया। बिथाङा थांनाय बुधबार मोनाबिलिनि 8:30 रिंगासो समाव बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समाव जोबथा हां बोयो। बिथांखौ थांनाय 28 नबेम्बर खालि हरखाबै प्रेसार स्ट्रकजों नाख्रेबजानायनि जाहोनाव फाहामथाय होनो थाखाय बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथावदि थांनाय मोनाबिलि समाव मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिया गावनि नखरनि आंगोफोरजों लोगोसे बयखौबो नागारनानै बे संसारनिफ्राय अरायसमनि थाखाय आनज्रायलाङो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा दिनै दुखुथिया नखराव नुजाथिफैनानै रुंसारि मंगलसिं नार्जारिखौ जोबथा बिदाय होनाय समाव मान बावफैनानै गोथौयै दुखु फोरमायो। गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि बिफाया मैया मोनाबिलियाव रुंसारि जायो। दा बिथांखौ जोबथा मान होनो थाखाय जोङो दिनै बेवहाय बिथांनि नखराव जों बयबो बाहागो लाफैदों आरो जोङो बयबो कन्डलेन्स खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सासे जोहोलावखौ बिथाङा जोनोम होनानै हाङै बायै हारिनि थाखाय मोनसे महत खामानि मावनायाव बिहोमा होदोंमोन। दा सुजित नार्जारि बिथाङा मुंख्लं जानायनि उनाव गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बर' माहारिनि गुबुन गुबुन प्रग्रामाव जोबोद एक्टिभलि बिथाङा थाफाबाय थायोमोन आरो बाहागो लायोमोन आरो बिथांनि प्रेजेन्सआनो जोंनि थाखाय मोनसे एनकारेजमेन्टमोन, मोनसे साहसमोन। दा बिथाङा जोंनिफ्राय मैया गोमालांनायाव जों बयबो गोथौ दुखु मोनदों, माहारि नाङैनो दुखु मोनदों। दा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांनि सोरगोआरि जौ सोलेरा अराय सम सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थाबाय थानो जायगा मोनो। बिथांखौ अराय सम सोरगोआव इसोरा मोजां जायगा होयो आरो बिथाङा अराय सम बर' माहारिखौ बोर सारस्रिबाय थायो जे बर' माहारिनि थांनानै थानायनि बायदिसिना हाबाफारि मावनायाव जाहाथे माहारिया जाफुंसार जायो बेनि थाखाय बोर सारस्रिहरबाय थागोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो जिखिनि बिथांनि बायदिसिना ससियेल प्रग्राम बा सामाजिक हाबाफारिफोर थागोन दा बेवहाय जोङो गभर्नमेन्टनिफ्रायबो फुल्लि सापर्ट होगोन आरो बिथांखौ मान होनानै जोङो दिनै 1टा बाजारनिफ्राय बिटिसि एरियायाव जोंनि अफिसफोरखौ बन्द' खालामनो थाखाय जों खावलायदों आरो मोनाबिलियाव जि आर'ज गाबनाय हाबाफारि लादों बेवहाय बयखौबो बाहागो लानो थाखाय रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथां सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारि बिथाङा दिनैहाय मैया मोनायाव बिथाङा रुंसारि जादों आरो दिनै जों बिथांखौ जोबथा बिदाय होनो जों बिथांनि न'आव सिथ्लायाव जों फैदों आरो जोंहा माहारियारि आफाद आरो बिथांनि आंगो फिसाज्ला जाय माहारिनि गिबि मुंख्लं बर'नि बड'लेण्डनि सोमावसारनायाव जों एबसुनिफ्राय बिथांनि नखरनिसिम आरो माहारिनि जानानै गोथौयै जों दुखु मोननाय फोरमायो आरो दिनै बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनगोन जों बिनि मिजिंजों आर'ज गाबो आरो बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गासै जोंनि जेरावबो आसाम नाङै जोंनि मावख'आव जों गासै दख'रा दालाइसा जेरावबो जिल्ला बिथांनि मुङै जोङो मोनसे आलारि बाथि सावनायजों लोगोसे कन्डलेन्स हाबाफारि जोङो मोनसे लादों आरो बेखौ जों बयखौबो फालिनो थाखाय खावलायदों आरो बिथांनो मान बावनो थाखाय जों खावलायदों। मानोना दिनै बिथाङा जोंनि सासे आंगो बिफा महरै आरो जों बयनिबो दिनैहाय मोनसे बिदिन्थि महरै मानगोनां सुजित नार्जारि मुंख्लंनि मुङै बिथाङा दिनैसिम जोंखौहाय फिसालाखौ गोसोखांनायजों लोगोसे जों बिथांखौ लाफानानै गोबां बिथांनि मुङै हाबाफारियाव बिथाङा जोंजों बाहागो जायोमोन। नाथाय दिनै जों नखरनि आंगो गावनिनो बिफा हिसाबै बिथाङा दिनै जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। दा बेनिखायनो जोङो बिथांनि जि नखर
आरो लोगोसेयै फैबाय थानाय समाव सारादु जागोन बे गासैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा न'खरजों लोगो नांनानै सावरायनानै जोङो मदद खालामलांगोन होननानैबो जोङो दिनै बुंनानै लायो आरो बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि समाव जाहाथे बयबो बे दुखुनि समाव जोंनि मावथिजों लोगोसेयै खाथिनि आइ आफा बिदा फंबायमोनहाबो बेयाव बाहागो जानानै बिथांखौ मान बावो।